जोबोद गोजोनथाव खौरां। आसाम केबिनेट जथुमा बर' माहारिनि 4 गेलेगिरिनो थार्ड ग्रेडनि साख्रि थिसननो थांखि। मैया केबिनेट जथुमानि गेजेरजों बर'नि 4 गेलेगिरिखौ थार्ड ग्रेडनि साख्रि थिसनसिगोन होनना केबिनेटआ थिरांथा लाबाय। थारैनो बे रादाबा बर' माहारिनि गेलेगिरिफोरखौ थुलुंगानि फुंखा लाबोना होफैदों। सानमा ब्रह्म, अंकुसिता बर', रंगिला दैमारी आरो आनन्द कुमार नार्जारीनो आसाम सरकारा थार्ड ग्रेडनि साख्रि थिसनथाइ होसिगोन। बे 4 बर'नि फिसा गेलेगिरिफोरखौ लाफानानै आसामनि गासै 10 गेलेगिरिफोरनो साख्रि होनायनि थांखि लायो केबिनेट जथुमायाव। गुजरातआव खुंजानाय 30थि नेशनेल गेम्स 2022 आव मेडेल देरहानो हानानै 4 बर'नि फिसा गेलेगिरिफोर फारियै उसु गेलेगिरि सानमा ब्रह्म, बक्सार अंकुसिता बर', उसु गेलेगिरि रंगिला दैमारी आरो लन बल्स गेलेगिरि आनन्द कुमार नार्जारीनो आसाम सरकारा थार्ड ग्रेडनि साख्रि थिसनथाइ होनो फोसावबाय। बे 30थि नेशनेल गेम्स 2022 आव अंकुसिता बर'आ सनानि मेडेल, सानमा ब्रह्म रुपानि मेडेल, रंगिला दैमारीया रुपानि मेडेल आरो आनन्द कुमार नार्जारीया सना आरो ब्रन्ज एबा तामानि मेडेल देरहाना आसाम आरो बिटिआरनि मुंखौ बुहुमनां खालामदोंमोन। बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि मोनसे खौरां। गोजोनथाव खौरां। बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमआ नोंथांनो लाबोदों गोदान अफार। मेरिडियान किया मटर्स श'रुमआव नोंथाङा खम बेसेनावनो किया कम्पानिनि गुबुन गुबुन मडेलनि गोदान गारिखौ लानो हागोन। बेनि अनगायैबो मिथिनो गोनां बाथ्राया बेनोदि किया कम्पानिनि 2022 मडेलनि गारिखौ गासै 40,000 रां रेहायाव मोननो हागोन। बेजों लोगोसेनो बे श'रुमाव जेखिजाया कम्पानिनि गोजाम गारिखौ सोलाय सोल' खालामनोबो हागोन। दासान्दि बे अफारा सोलिगासिनो दं। मेरिडियान किया मटर्स श'रुमआ सा बङाइगाव सापागुरि र'ड आगराला देहा फाहामसालिनि साखाथियाव थानाय महामाया हटेलनि अपोजिट साइडआव दं। बे अफारखौ मोनफुंनो थाखाय नोंथाङा अनलाइनबो बुकिं खालामहरनो हागोन। लोगोसेनो गोबां मिथिनो थाखाय थोंजोङै 7099003414 नङाब्ला 8822790662 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन आरो बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमआव थांनानैबो नायनो हागोन।